International Drugs Abuse and Illicit Trafficking Day, दा बेखौ जोङो एन्टि ट्राफिकिं डे, दा बेखौ जोङो क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गासै सोलोंसाफोर आरो फोरोंगिरि एबा बोसोनगिरि बिथांमोनहा लोगो नांनानै बेखौ फालिनाय जादों। फालिनायनि गुदियावनो दङ जे आसाम सोरखारनि आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटि आरो नेशनेल एड्स कन्ट्रल अर्गेनाइजेसन, ओमफ्राय आसामनि सावस्रि आरो सुबुं जौगाखां बिफाननि बिथोनाव जोंनि एससिआरटिनि डाइरेक्टरनि बिथोनाव जोङो बे दिनखौ फालिनाय जादों। फालिनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे बुहुमाव ड्राग्सआ एबा फेग्रा जिरादआ जोंनि ससाइटि आरो सोदोमस्रिखौनो जोङो धंस' खालामनायनि लामाखौ जों नुहुरदों। जेरै ड्राग्सनि फालायाव गोलैनानै मोजां मोजां गथ'फोर, मोजां मोजां न'खरफोर आरो गोबां बिमा बिफाफ्रा दिनै गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। बेनिखायनो बै फेग्रा जिराद एबा ड्राग्सखौ जोङो जोंनि ससाइटिनिफ्राय रोदा फुनांगौ होननानै जोङो बेखौ खावलायदों। आरो बे बिफानजोंनो जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय जोंनि दिनैनि बे रेलि, साइलेन्ट रेलि एबा हस्रिखावालासिनो जोङो रेलि खालामनाय, बे रेलि खालामनायखौ हान्जा सुरनायखौ जोङो लादोंमोन। बेखौ लानायनि गुदियावनो दङ जे जोंनि सुबुं माहारिखौ, सुबुं समाजखौ जोङो फेग्रा जिरादनिफ्राय माबोरै गोजानाव लाखिनो, आरो बे गोजानाव लाखिनांगौब्ला जों माबोरै सांग्रां जानांगौ, आरो साफ्रोमबो सुबुंनि ससाइटिनि एबा समाजनि सुबुंफ्रानो गावनो ड्राग्सनिफ्राय गोजानाव जाग्रोनांगोन। बेनिफ्रायसो जोङो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो हागोन। बेराफारसेथिं जोंनि भारत हादरनि मानगोनां गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा भारत नाङैनो मोनसे अभियान एबा जावरिखांनाय मोनसे फोसावना दोनखादों। बे जाहैबाय नशा मुक्त भारत अभियान। आरो बे अभियाननि गेजेरजों बिथांनि नोजोराबो बेनो जे भारतआ फेग्रा जिराद एबा ड्राग्सनिफ्राय उदां जानांगौ, बेनिफ्राय जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जौगालांनांगौ। गतिके जोङो बिथांनि बे स्ल'गानजों एबा बिथांनि बे हाबाफारिजों आगानजों आगान गोरोबहोनानै जुदि जोंखौ दैदेनलाङोब्ला जोंनि ससाइटिखौ जोङो गोरोबहोनो हागोन। नाथाय जेब्ला जों बेखौ ओरैनो लेखायाव लिरनाय स्ल'गान एबा खोमायाव खोनानाय स्ल'गानल' खालामनानै दोनोब्ला जोंनि हाबाफारिया जाफुंनाय नङा आरो भारतबर्षआ ड्राग्सनिफ्राय माब्लाबाबो उदां जानाय नङा। बेनिखायनो जोङो जोंनि दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि गासै सुबुंफोरखौ खावलायनो लुबैदों जे ड्राग्सनिफ्राय गोजानाव था। ड्राग्सनिफ्रायनो जोङो गोबां खहाखौ जों नुनो मोनदों। जाय सासे सुबुङा ड्राग्सनि खैसाराव एबा जियाव नांदों, बेयो माब्लाबाबो गिदिंबोफिननो हायाखै आरो बेनि गासिबो गोहो, इभेन बिनि जेनेटिक सक्ति एबा बिनि सोरजिलु गोहोफ्रा गासिबो गोमालांजोबदों। आरो जाय मानसिया ड्राग्सनि खबलाव गोलैदों एबा ड्राग्सनि जियाव हाबदों, बेनि इयुन जोलैया बिनिफ्रायनो जोबथा होननानै जोङो मिथिनो मोनदों एबा नुनो मोनदों। बेनिखायनो जोंनि सुबुं समाजखौ जोङो ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों दिनैनि बायदि बे फिसा फिसा हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों। आङो गासै बड'लेण्डनि सुबुं, आसामनि सुबुं आरो गासै भारतबर्षनि सुबुंखौ खावलायहरनो लुबैदों जे भारतबर्षनि नशा मुक्त भारत अभियान, बे अभियानखौ जोङो गोसो गोरबोजों गनायना लानानै राव, हारि, गाब, बोरोन, आथोन जेबो गुबुनथि लायालासिनो बेखौ जोङो जोंनि भारतनि जौगाथायनि थाखाय, सुबुं समाजनि मोजांनि थाखाय मोनसे स्ल'गान होननानै गनायथि लानानै गावनो गाव भलन्टारिलि बे हाबायाव गावखौनो गाव बाउसोमनानै मोजाङै नांजाबनांगौ आरो जोंनि भारतबर्षखौ नशा मुक्त भारत खालामनांगौ। गोजोन्थों।